हेलौ एभ्रिवान नोंथांखौ गासिखौबो गोजां बोथोर गुसु गुसु मोनाबिलि समनि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। स' नोंथांमोना माबोरै दङ एसे कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो नोंथांमोन। जारला दा बे गोजां बोथोर गुसु गुसु बोथोराव सोरबा सोरबाथ' दुगैयालासिनो थानाय बेरामा जालायबाय। गुसु गुसु बोथोर दिनै सानसे बिदिनो थाबाय। दिनै सान्दुङानो नुजास्रायासै, जोंथिं अखाबो हादोंमोन हरावहाय। स' नोंसिनिथिं हादोंना हायाखैमोन लोगोफोर फोरमायहरदो। नै दा मोनायावबो हागोन बायदिसो बोथोरा एसे। ओमफ्राय दा आङो बिब' गेदेरनियाव थांगासिनो दङ। मा लायनो थांगासिनो दं आङो? बोरमा बेदर। बोरमा बेदर जोबोद टेस्टि मोनखायो आं बोरमा बेदरखौ जानो। ओमफ्राय दा थांगासिनो दं आरोना लोगोफोर। आङो दुब्लि बारस'नानै फैबाय। बिब' गेदेरनिया जोंनि हा खर'थिं नालाय, ओंखायनो आङो दा दुब्लि बारस'ना फैबाय आरोखि। नै गाइसमोन, जोंनिथिं जुखाम खेथि मावनो हालेवजोब्बाय, साफा खालामजोब्बाय। दा सोरहाबा सोरहाबा गायबाय, सोरहाबा सोरहाबा गायखांबाय आरोखि। बरियानो जादों, जोबोद मोजाङानो जादों, मावनांगौसो। नोंखौनो सिवसुन दाना बरिया बरिया। गाइसमोन मोनालायबाय आरोना नै। ओमफ्राय नैबे बोरमा बेदर, ओमफ्राय नैबे लाइ लाबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दा खोमसिबाय आरोना एसे, दुब्लि बारिजोंसो नालाय। लामाया इथिं एसे गोजान गिदिंनांगौ, आं लामाजों थाङासै। ओमफ्राय दा लानानै थांगासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय दा हारसिंसो आरोना दुब्लि बारिजों एसे खोमसि रोमा रोमि जाबाय आरोना लोगोफोर। दे अब्ला लोगोफोर दोनथ'नोसै दिनै।